हेलौ लोगोफोर आं दिनै आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननाव गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय बिदिखौ नायलांबाय थादो नोंथांमोना हानायमानि जाखिनि हायो आं देखायलांनो सेस्था खालामगोन आं दा उरिस्सायाव बेरायनो फैदों सागर बियो सागरनि दैया माबायदि मुसुक फाफ्लि जालायलायथारो बेखौ नायनो फैदों दावरावखौ जाथारदों माथो नै हाब सावखायो बिरादनो ओरैबायदि गिथाव सौफैयो माथो सौफैयो मानसि गसंना थायोबा मानसिखौ बुख्लायखागोन डाइरेक्ट जायगायावनो ओरैबायदि आवाज जायो बार दैजों बुसौनाया मानसि रायज्लायनायखौनो खोनालायनो नागिरा दै जेरैखि नाहरा दै मानसिफ्रा बेरायनो फैयो बिरादनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक खालामनो ओरैबायदि समायना नुयो लाबाय थादों सेल' मेचिन ना मा होनोथाय जाबाय थाबाय नारलायलायनोसै दैजों बुसोमजायो ओरैबायदि आवाज जाखायो रायज्लायनो खोनानो नागिरा समायना नुथारो नारबाय दैया माबायदि सौफैदों समायना नुयो गानोबा नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम खालामाबालासिनो दावखोलांहांबायलै गंसे फैथारलांबाय एबाराव गाखोलांनो हाबाय बाब बिरनाय बायदि नुलायलायबाय माथो हाब मालाबा गोजानसिम फैथारबाय गिथाव बाथाव नुथारो होमबाबो नाय
नायनो गिया समायना बिनि थाखायनो नायनो भिडिअ खालामनाय सालायखोमानो नागिरबाय